हेलो गाइस बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय लोगोसे नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय जाबाय आं दा मोनसे भिडिअ लाबोनो सानदों माने भिडिअआ साननैसो सिगां जों मोनसे जायगायाव बेरायनो थांनायाव लानायमोन ओमफ्राय आंनि फनाव जाखिनि केपचार जादों आं बेखौनो देखायनो सानबाय नोंथांमोननो माने शेयार खालामनोसै बेखौनो थ' नोंथांमोनखौ नायलांगोन आसा खालामबाय नायलांबाय थादो बिदिब्ला नोंथांमोना Bayutar.